गिबियावनो दिनै आं बड'लेण्ड रायजोनि डिफेन्स आर्मी फोर्स जाय बड'लेण्डनि थाखाय एनडिएफबि आरो बिथांमोननिसिम बाथा आरो सावरायग्रा बिथांमोननिसिम आंनि इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथांमोना 22 जानुवारि खालाराव 2020 मायथाइनि लाखि सान बे 2020 मायथाइनि 22 जानुवारि खालारा आरो बे सानाव बिथांमोना गावनि बिमा हादोरसिम एबा बिमा बड'लेण्ड रायजोसिम बिथांमोना गावनि मोननांगौ दाबिफोरखौ सुफुंनो थाखाय भारत सरकारजों एग्रिमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना ओंखारबोबाय बड'लेण्ड रायजोआव आरो बेनिनो गेजेराव 600 एनडिएफबिफोरा गावनि बिमा हादोरसिम फैबाय आरो आं आसा खालामो बिथांमोना जेन बे एग्रिमेन्टखौ मोजाङैनो खालामगोन आरो बे एग्रिमेन्टनि जुथुमाव बिथांमोना मोजाङैनो जुथुमखौ जिरायगोन आरो मोजां थांखि लानानै बिथांमोना जाय थांखिजों आगोलनिफ्रायनो 50 बोसोर सिगांनिफ्रायनो बर' समाजा जे गावनि बिमा हादोरनि थाखाय बिग्रायदोंमोन आरो बे थांखिखौ बिथांमोना जाफुंहोगोन होननानै आं मिजिंथियो। लोगोसे बर' समाजनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सोंथि जाखांदों बिटिएडि ओनसोलाव जे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै दा सलायबाय दं बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि अनगायैबो बेलेग डिस्ट्रिक्टफोरखौ सोबोरदोना लागोन नामा एबा बेलेग डिस्ट्रिक्टफोरखौबो बुथुमना लागोन नामा बे गोबां मानसिनियाव सोंनाय आरो फेसबुकआनो जा बायदिसिना ससियेल मिडियायाव जों नुनो मोन्दों बेफोरबायदि थांखिखौ एबा बेफोरबायदि कुइसन सोंनायसिनखौ नंगौ बे साननो गोनां खोथा मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ जों मोनखाना दङ आरो बेनि उनाव जोङो जाय एग्रिमेन्टखौ खालामनो थांबोदों दा एबसु आरो एनडिएफबिनि गेजेरजों जाय जुथुम एग्रिमेन्टआ जागोन भारत सरकारनि गेजेराव आरो बे बिथिङाव आरो बेनि बेलायाव जों मिजिं थायो बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौथ' आल्टिमेटलि जों मोनखाना दङ आरो मोननायनि उनाव जोङो बे डिस्ट्रिक्टफोरजों आरोबाव जायगा सरजाबनो हागोन होननानै जों मिजिं थायो आरो बेखौ जोंनि गाहायफोराबो एबा जोंनि सारमोनाबो बिदाय आरो बाथौ बिथांमोन आरो एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' सार बिथांमोनाबो जे सानो आरो मोनबावगोन होननानै मानोना जोंनि गिबि दाबियानो जाबाय बुरलुंबुथुरनि साहा बाहागोखौ जोंनि बड'लेण्ड रायजोनि थाखाय नांगौ। बेबायदिनो थासारियाव जोङो दिनै नुनो मोन्दों जों गावनि हादोरखौ बड'लेण्ड रायजोखौ मोनगोन होननानै जों मिजिं थियो। लोगोसे 2020 मायथाइनि बे थार्ड एग्रिमेन्टआव जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो बर' समाजनि गेजेराव नांनाय फरायसालि फरायनायनि बिजोङाव आरो सेन्ट्रेल इउनिभारसिटि आरो बायदिसिना मोननो गोनां थांखिखौ एबा मोननो गोनां जोंनि राइट जा फान्डामेन्टेल राइट बे राइटफोरखौ जों मोनगोन होननानै मिजिंथियो। बेनिखायनो दावराव दावसि खालामनाङा आरो दावराव दावसि खालामालासिनो जों जयै रायलायनि आरो रायलायनायनि उनाव सोर मा लागोन सोर मा मोनगोन बे उननि खोथा नाथाय गोलैना थानाय हारि गोबां समनिफ्रायनो जुजिबोनाय बड'लेण्ड रायजोनि थाखाय आरो बेनिखायनो दावराव दावसि खालामालासिनो गासैबो जयै जानानै जोङो बे जुथुमखौ एग्रिमेन्टखौ जोङो खालामनाया मोजां। लोगोसे आं बेयावनो बुंनो थाङो जोंनि बर' थुनलाइ आफादानो जा जोंनि एबसुआनो जा जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमा एबा बिथांमोननि दल हंखथानो जा गासैबो जोङो खौसे जानानै जोङो बे एग्रिमेन्टखौ खालामनांगोन। आंनि बायदिबा आं सानो आरो आं मिजिं खालामो एना एनि जानाङा बेनि गेजेराव जायानो जिरिया मानो बे एग्रिमेन्टआव बर' समाजनि गेजेराव बेबायदि जानाङा आरो खौसेथि जानानै जों बे एग्रिमेन्टखौ लाबानो जाबाय आरो जोंनि जा मोननांगौ फरायसालिनिफ्राय सोलोंथाइनिफ्राय इउनिभारसिटिनिफ्राय बायदिसिना थासारियाव जों फावसायना दङ आरो बेफोरखौ जोङो जाफुंहोनो हागोन होननानै आं मिजिंथियो आरो बेनि अनगायैबो जों बेखौ जाफुंहोनो हाबासो जोंनि हारिया जौगाखांगोन होननानै आं मिजिंथियो। बेनिखायनो बेखिनिखौनो बुंनो थाखाय आं बे दिनैनि भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो नोंथांमोननि जा लोगोफोर दङ वाट्सएप फेसबुकनि नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोननि लोगोफोरनि गेजेराव मानोना दावराव दावसि खालामथ'नाङा जाथ'वाखै दानो जेबो जायाखै मोनगोन साननैसो थानानै आरो बे 100% सियर माबा नङा माबा मोनसे जों मोनगोन बेनिखायनो जोङो दावराव दावसि खालामनाङा। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जुदि नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोननि जेबो जाया लाइक खालामनो आरो शेयार खालामनो दाबाव। लोगोसे नेक्स्ट गुबुन मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोनखौ लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो बाय बाय। जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै।